Ôi đâu? Ôi đâu bà? Ôi đâu? Kem jeliau nama Dwmwi YouTube channel logoफोर आंनि भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय स' आं दिनै सिम्पोल भिडिअ खालामनो नागिरदों दोमैलु सानस्रिनाय दोमैलुआ सानस्रिनो नागिरदों दिनै कम्पिटिसन बाबाजों सोर देरहायो दोमैया देरहागोन ना बाबाया देरहागोन स' सिम्पोल भिडिअ खालामदों दिनै बांद्राय जेरावबो थांथ'वाखै लोगोफोर हेलौ लोगोफोर दिनैनि दिनाव खुवानि दिन माबादि जागोनथाय दिनैनि खुवाया आयु खुवा खि खुवा हायै ओरै खुवा गैया बारा नै दासो फैदों नै ओरैजाय खुवा गैया नै नायनो हागोन थारमोना लोगोफोर बे खुवाया सानजानिफ्राय फैगासिनो दं नै सानजानिफ्राय खुवा हाजोखौ नुहुरला खुवाजों साग्लोबजोब्बाय दिनै ओरैबो नुसिनला माथो खुवाया बैखौ नुला होनाय जोंनि प्लानखौ डेन्जारलै सयथिनोबो खुवाजोंनो नुला हाजोआ बुंफबजोब्बाय जोंनि प्लानखौ नुला नै जिसिपिखौ सिन्थाय नुनाय नंला बारा होस डेन्जार खादा Sunan mah moodem na ni bo ni janji ro ai oi đâu ba oi đâu Ibigaya sa ba ai sa oi đâu ba nè nè bầu nè đi là nè không phải bông đi à anh nghe một cái này nhớ nào này đi đây thôi ôi đâu đi đây là để biến hoa ai này này नै जोंना बाबाया दोमैलुखौ सानस्रिनो फोरोंनो थाखाय लांबाय नै दोमैखौ थुखैनो दैयाव सानस्रिनो रोंगोन ना रोङा नायदो लोगोफोर जोंना दोमैलुआ जोंना दोमैलुआबो आयु दोमैलु सोर हाया फास्ट come on दोमैलु you can do it we can do it दोमैलु come Come on You can do it कितना सुंदर है वाह सानस्रिनायाव माथो नोगोद डेन्जारथार सानस्रिनायावबा डेन्जार सानस्रियो जोंहा बैनिफ्रायनो गथ'आ एफा गोजान थांनांगौ आरो सानस्रिबो खोमाया जा गोलाव खोमायाव हाबगौलै सानस्रिना फैगोन जोंना फिसा दा जोंना दोमैया डेन्जारसोखा नै हाजोबारिल'खा जायगायानो नै सिना बोरमाया बोरायना नोगोर बुरजाखा जायगायानो हाग्राबारिखा नै आदै बेंग्लाया गोजौआवनो दङ लागासिनो बेबो गोलैबा हामगौलां नै
गोलैबाथायसो गाहायखा नै लोगोफोर बोरमाखौ होलांफिनबाय आं लोगोफोर जोंना लाखिया रागा खराया हे होनग्राया नै आलुआ गोजौआव दङ बडिगार्ड जोंनि नेबाय था दे नेबासो ओंखाम मोनजायो नेयाबा ओंखाम मोनजाया लाखि लाखि इधर देखा बडिगार्डल'खा दा नेखायोल' जायगाखौ नैबे खरे गाहायावमोन दोमिलुखौ सानस्रि होनाया खरेनि गाहायाव दै दङ गोथौथार दैया सानस्रिनो बिराद मोजां नै सानजिया दोमिलुखौ थुखैखांनानै सानस्रिखांनानै नै दोमिलुआ दुगैफिनदों मोजां दैजों दुगैफिनबावो गाज्रि दैयाव सानस्रिनानै फैनानै मोजां दैयाव दुगैफैफिनबाय आरो मा दे मोजां फुगार माबायदि मोनखो सानस्रिनानै माबायदि मोनखो माबायदि मोनदों सानस्रिनानै दोमै हो दोमै माबायदि मोनदों सानस्रिनानै ओंखामखौनो जाया दोमैल'आ बांद्राय गाइखेरजों बन रटिजों बेसे होबाय थानांगौ दे नोंनो खि बेसे होबाय थानांगौ नोंनो ओंखामानो जाया नोङो ओंखाम जायालै बे खेलायजों स' लोगोफोर आंना बे समावनो मेगन खानि जानाया ओमफ्राय बे बाइक सालायनायावनो बे समावनो जादों आंना मेगन खानिया लोगोफोर मैं इस बाइक को ब्रिज में लेके जाऊंगी दोस्तों पाता आम खामना न' जोंना खामानि गैया न'फ्रानो नै जोंना दाउआ स' दिनैनि सिम्पोल भिडिअ'आ बेखिनियावनोसै फोजोबसै लोगोफोर एन्ड नेक्स्ट भिडिअ' मोनलायलायनोसै बाय बाय